खुलुमबाय लोगोफोर आं दिनै बे हाबानि परिचयखौ आं नोंसिनो होनो सानदों। बे हाबायानो जाहैबाय गसाइगाव राजापारानि हौवा गोदाना जाहैदों तिनसुकियानि आरोखि, ओमफ्राय हिन्जाव गोदाना गसाइगाव राजापारानि। हिन्जाव गोदाना बर' आरो हौवा गोदाना जाहैबाय नेपालि। ओमफ्राय बे नेपालियानो जाहैबाय जोंनि बर' फिसाखौ बर'नि नियम निथिजों हाबा खालामनानै लाना थांगोन आरोखि। बेनिखायनो आं नोंसिनो बे भिडिअखौ शेयार खालामनाय जाहैबाय आरो। जुदि मोजां मोनोबा नायलांबाय थादो।
Kawasan bagus. Dibasi, Manunio, Jeju, Sorot, Sondro, Nazari, Video, Oina, Oilanio, Mis, Baitustri, Nazari, Jospor, Ogni, Bromo, Aru, Yar, Usti, Rock, Omazok, Sachi, Raki, Jessica, Kori, Mama, Mama. लोगोफोर बिसोरनो जाहैबाय हिन्जाव गोदाननि बिमा बिफा आरो बे सासेया जाहैबाय हौवा गोदाननि बिफा आरो मेंबाय आं दाना बिदि जिरायनो हाथारला बिदि जिरायनो हाथारला बिदि जिरायनांगौ नोङो बिराद जाबा संफोर गगोन नोङो जेरै हाया खथि जालांगोन ओरै फाला बदल होगोन फाला बदल जिराय मोनगोन नोङो औ जिरायथाहैनांगौआ फैखायनाहाय फै खथि जादो जिरायदोलै खोनाबाय सानै फिल्म सोर हिन्जाव गोदानजों जारायो सोर हौवाया औ माबागोन आस्थामा जोमग्रा गदों जोमग्रा मामा नै बे स्टिं लानानै फैदों ने दहाय बे साहा रानबाय थानाया बिमा जाग्रा बायदि नुदां फिल्माव कबिता माथाय कबिता फैदों औ ओमफ्राय बै सासे एखमबा एक्ट्रेस लायो बिबाजै लायो बेबो फैदों बिनानाव बियो बिनानाव कबितावा बिबोनां जाहैबाय ए स्टिं कबिताया ए स्टिं लाग्रा होनबा जोंहा सेलमारि नालाय ए बिसोरबो सेलमारि बे सासे मामाया गुफुर गाननानै माबाबाय थाग्रा बिमा जाग्राया नुनाय मोनबाय थाबाय आंहा सोरबा हाबाबो फैदोंमोन बिसोरो हर लागायहैबाबो जायो गारिजोंना नोंगौ खेबबायलां बिसोर थांगोन हा थांफानांगौ नामा बोरै खालामबावनांगौ दे आंहा जिरायनो लोगोफोरखौ खालामहोदो लाफा होनलाय नोङो लाफानो होनलाय खेबनो